Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नैबे गुस्थिखौहाय आङो नेचारेल पिंक कालार खालामनो नागिरदों दा लिपस्टिक फोननो दिसुन आङो दा हुगारनानै दिन्थिगोन आं नोंथांमोननो बेखौहाय कालार कारेक्सन खालामगोन आङो सिगारेट सोबनायनि बैसागु सम सम नालाय गुस्थिया दा हुगारनानै दिन्थिगोन नोंथांमोननो दायो लिपस्टिक फोनखानाय दङ माबायसा कारेक्सन खालामो नोंथांमोनाबो नायलांबाय था आरो रिजाल्टखौबो आं दिन्थिबाय थागोन माबोरैहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै हुगारबाय आं लिपस्टिकखौ इ आपार लिप्सआ नै गोसोम सिगारेट सोबनायनि बायसा नै आंना लवार लिप्सआ मोजांखा आरो नेचारेलि जेरैबायदि कालार जानांगौ बिदिनोखा खिन्थु आपार लिप्सआसो एसे कालार कारेक्सन खालामनांगौ ओमफ्राय गोबाङानो आंखौ सानगासिनो जे आं लिप सार्जारि खालामजादो बटक्स खालामजादो फिलार खालामजादो मा दङ आरो आंथ' मिथिला बेफोरखौनो मिथियो स' बिदि खालामाखै आङो आरो आं बिदि खालामनोबो गोसोबो गैया दा गोसो गैया आरो उननिखौथ' मिथिला खिन्थु कालारखौहाय कारेक्सन खालामजायो जिहेतु आरो आङो बेलेग कास्टमारनो माने सार्भिसेस होनायनि सिगां आं गावनो लाग्रोबाय माने एक्सपिरियेन्सखौहाय माबोरै मोनो स' देट आङो उनावहाय आंनि सेलनावहाय बानायबाथाय आङो आंनि एक्सपिरियेन्स एन्ड रिजाल्ट्सफोरखौहाय बुंनो हागोन आरो बेनि थाखायनो नै दा एप्लाइ खालामगासिनो नामिं क्रिम माने जिहेतु बेयावहाय माबा इउज खालामोना मेसिन बे मेसिना साइनि बे नामिं क्रिमखौ फोननाय जायोनो ओमफ्राय बेखौ फोनबानो सानाय नङा आरो बेखौ फुनालासिनो खालामनाय मोनबाथ' डाइरेक्ट सागौमोन ना गोथाङाव खालामनाय मोनबा open hayaखै आइसखौ गासिबो होनायनोसै आं गाइखेर दाखा एसे होबाय गाइखेरखौ फुदुंनानै होनोसै चली गई ऊपर से कितने मिस्टीरियस सर्कमस्टेंसेस में घर हो गया जिसके ऊपर हो रही होगी उसका तो और उन्होंने अपना प्रोफेशन बिल्कुल छोड़ दिया नोंथांमोना खोनाबाय दा माबोरैहाय साउन्डआ ओरैबायदि इरिटेटिं खालामो बेनि थाखायनो आङो एयारपड्स लायासै आङो फननि भलिउमखौनो गोसा होनानै भिडिअखौ खोनासंबाय थाबाय आरो ओमफ्राय नै बानायजाबाय थाबाय फार्स्टआवहाय अरेन्ज कालारखौहाय इउज खालामदों माने कारेक्सन खालामग्रोनो थाखाय ब्लेक कालारखौहाय ओमफ्राय बिनि उनावहाय एसे रेड नङाबा पिंकखौ इउज खालामसिगोन आरो नै दायो बेलेगफोरा साहा लोंगासिनो आं मोनसे खोथा खोन्थानोसै बे लिप कालार कारेक्सनखौ खालामोबा 1 उइकनि थाखाय नोंथांमोना गुदुं बुस्थुखौ लोंनाङा आरोना साहायानो जा दै गुदुङानो जा जिखुनु थान्दा बुस्थुखौ लोंबानो जाबाय बेखायनो आङो नै लस्सि लोंबाय ओमफ्रायहाय खुगाखौ बारा सिनो हालायलायाखै गुस्थिखौ राखि साबोननिसो नुबायले जा गिबाय आङो फार्स्टआवहा बेबायदि जागोन नामा होननानै ओमफ्राय बिदि थानाय नङा आरोना नोंथांमोननो आङो रिजाल्टखौहाय देखायनो थाखायनो दाख्लै भिडिअ बानायनाय लोगो लोगो माने आपल'ड होआखै बिनि रिजाल्ट्सखौबो देखायलांबाय थागोन होननानै आरोना माने डे 1आव बोरै जायो डे 2आव बोरै जायो बा आफ्टार 1 उइक बोरै जायो नोंथांमोना रिजाल्टखौ नुलांबाय थागोन
guys आंनिया गुस्थिया दा गहांबाय नै एसे कालार नांबाय सेकेन्ड सेटिंआवसो मोजां जागोन आरो ना दा फार्स्ट खेबसेल'सो लागायदों नालाय नेक्स्ट सेटिंआवहाय मोजांसिन जागोन नै एसेबाबो मोजां जायो आरो ना गहांबाय गबावनांगौ नोंथांमोना गुस्थिखौ गिदिर जागोन होननानै सिन्था जायो नै उनावहाय फिसा जाबाय दा बे आंनि रियेल लिप्स So guys नै गुस्थिया आंनिया गजोब्बाय दिनैयो फुरा 6 दिन जाबाय माने सानबा जोबनानै दिनै 6 दिन 6 डे ओमफ्राय नै नोंथांमोना नुदों इयावहाय एसे दंबावो ओमफ्राय कालारा नैबे गोजौआवहाय बिराद मोजाङै नांबाय खिन्थु बेयो 15 to 20 days नांगोन आरोना मोजां कालार फैनो थाखाय नायनोसै दायो नेनोसै अब्लाबाबो नै नेचारेलि बिराद मोजां कालार जाखाबाय एबार नेक्स्टआवहाय आङो पिंकखौ खालामजानोसै आरो मेरा लिप्स बहुत ही ज़्यादा ड्राई हो गए थे देखो अभी मैं कोकोनट ऑयल अप्लाई कर रही हूँ देखो अभी नेचुरली कैसे कलर हुआ है आप लोग देख सकते हो अगर आप लोगों को भी कराना है तो आप लोग अगस्त में मेरा सैलून ओपनिंग होगा जीडी ब्यूटी वर्ल्ड एड्रेस बता देती हूँ मैं 6 माइल जयानगर रोड और पेट्रोल पंप के ऑपोजिट साइड में देखो नेचुरली कितना अच्छा से कलर हुआ है और अभी यहाँ पे पील होना बाकी है देखो ये ऐसा हुआ है ये निकल जाएंगे गिर गए हैं लगांनानैहाय फ्रेश जाबाय भिडिअ बानायनो थाखाय रेडि जाबाय आङो मेकआप खालामाखै दिनैहाय अनलि मयस्चराइजार सानस्क्रिन आइलाइनार बेफोरखौ फुनदों आरो ना माने एज इउजुअल आं जेरैबायदि हेभि मेकआप फुनोमोन बिदि फुनाखै ओमफ्राय नै नोंथांमोना आंनि लिप्सखौहाय नुदों कर्नारावहाय एसे दंबावो ओमफ्रायहाय बेयो मोजाङै गबासो साफा जागोन आरो ना आं नेक्स्ट आरो रिजाल्टखौ दिन्थिबावगोन नोंथांमोननो स' गाइस नै नोंथांमोना रिजाल्टखौ नुखाबाय बेयावहाय अनलि नोंथांमोना कोकोनट अइल इउज खालामनांगौ गुस्थिया नर्मेल जाफिनबाय दा आंनिया सिगांनि बायदि नोंथांमोना बेखौनो सार्जारि खालामबाय नामा फिलार लागायबाय नामा सिगांनियानो मोजांमोन होननानै होनहरसोदोंमोन सेकेन्ड सेटिंआवहाय मोजां जागोन आरो लोगोसे बेखौ 20 days नांगोन आरो ना कालारा फैनो थाखाय मोजाङै